जाबाय एसे गोबावानो आरे बिबोनां सना फैना थाफैबानो जायोना जोंहानाव आच्छा दाथ' फैबाय दे नाथाय नोङो थाबनो थांनो मोना रे जोंहानाव थाबाय थादो नोङो गुमै नों आंखौ बिबोनां होननानै गाबज्रिबासो आं नोंजों रायलायगोन बिबोनां सना होननानै गाबज्रिबा आं नोंजों माब्लाबाबो रायलायनाय नङा साला हिन्जावखौ उदैयाव फिसा दोननानै नोङो आब'खौ अननो रोङाखै आंजोंसो नों लाइन मारिबाय थादों सना सना होननानै थां आब' सारि सेराव बेलाय आंनि हिन्जावखा सान हरा बेखौ लोगो मोनखायो नोंखौ दिनैसो लोगो मोनदों नालाय बेनिखायनो एदावदों गुमै नोंलाय माथो आब' इसाखौ अनथाराखैनो मानोथो अनाखै नोंलाय गुमै आंनि आब' इसाखौ बेबायदि आलाय सिलाय दाखालाम फिसा मोननो रोङै सानग्रेमा हिन्जावानोसो मालायनि फिसाखौ उदैयाव सोना लाबोनानै आंखौसो बे बरनाम होदों र' नोंखौ बेथि सोरनि फिसाखौ लानानै नों दिनै आंखौ बरनाम होदों र' नोंखौ हाब गुमैखौलाय रागा गासो नुबाय रागासो जोंबाय नामा रागा जोङाखै आं मिनिनोसो ओंखारदों दे बिबोनां नों ओंखाम जाबाय थादो दे नोंनि आब'आ आंखौ नेबाय दङ ना र' नोंनि आब'खौ लोगो हमहैनो आं दे लोगो हमबाय थां आं ओंखामखौ जानानै दसे उन्दुनानै लानोसै जोबोर मेंनाय मोन्दों दिनै रोननो सैथो खोथाखौनो बुंनानै लाजोबनोसै रोना आंखौ एसेबो गुरुत्व होआखै बियो आंखौ एसेबो थर खालामाखै बियो जुदि बेबायदिनो थाबाय थायोब्ला आंनि फिसा जोनोम जानाय समावबो बियो आंजों थानाय नङा इसा दे आंनि सिगाङाव बुंदोलाय न'खरनि मानसिफोरनो आंखौ अना माया होननानै सोर सोरनो मा बेसेबां खोन्थाखो रोन होननानै नोंनि बे हाथाइ गुफुरखौ आं खिन्थिनो नाङा बेखौल' बुं आंखौ सोर सोरनि सिगाङाव न'खरनि मानसिफोरनो मा गाज्रि खोथा एरनानै होखो मा बुंखो नों मा बुंखो सोंदों नोङो ओइ दैजिमोननि सिगाङाव आंनि सोमोन्दै मा गाज्रि बुङा नोङो बिसोर आंखौ एथ'ग्राब गाज्रि इनसाल्ट खालामबाय थादों हाबाब माला गाज्रि बुंखो रोन नों न'आव थायालासे जेराव मेराव थांनानै फैयो मानो आंनि सिगाङाव रागा खिन्थिफैयो आंहा नोंजों गोबां खोथा रायलायनो दङ नों मानो रागा जोंदों आरो नों जिफोर खोथाखौ खोनादों बेफोर गासैबो नंखाय आं रावनि सिगाङावबो जेबो खोथा बुङाखै नों रावनि सिगाङावबो जेबो खोथा बुङाखैब्ला बै मालाय मानसिफ्रा बोरै बुंनो मोननांगौ आंखौ नों माथो इसाखौ अनाखैनो इसाखौ नायाखैनो बेफोर खोथाखौ नोंनि खुगानिफ्राय ओंखारबा बिसोर बोरै बुंनो रोंनांगौ जाखो हाबाब आं सोरनि सिगाङाव मा बुंखो ना दैजियासो नोंनो माबाफोर खोन्थानानै होबाय दैजिया आंनो जेबो खोन्थायाखै आं खोनादों सांग्रेमा हिन्जावसाला मा बुंखो नों बुंदों औ नों सांग्रेमा हिन्जाव रोन बे खोथाखौ बुङैनि सिगां आंनि उदैखौ नायाखै मानो आं सांग्रेमाब्ला बे उदैया बोरै देरखो बेथ' नों दोननाय नोंनि आरो आंनि फिसासोना इसा बे गथ'आ आंनि बे गथ'आ आंनि औ नंगौ गथ' दोनदोंमोन आं नोंनियाव नाथाय नों सांग्रेमा नोंहा फिसा थाया बिनिखायनो नोङो साला फिसा मोना होननानै आंनो खोन्थाना लायालासे नों मालायनि हौवानि थैनि उदैयाव लानानै फैदों नों बे खोथाखौनो लानानै जुदि आंखौ सैया खालामदोंब्ला आं सैथो खोथाखौनो बुंनोसै नंमारगौ नों जि खोथाया बुंदों बे सैथो बे गथ'आ नोंनि नङा नाथाय बे गथ'नि जानो गोनां बिफायाबा सोरमोन सोर हौवानि थै बेखौबो आंबो मिथिया थेवबो दाथ' बे आंनि गोरबोआव दङना बे गथ'नि बिमा आं आरो बे गथ'नि बिफा नों बे गथ'आ आंनि माब्लाबाबो जानो हाया इसा नों गथ' मोननो रोङा बे खोथाखौ नोङो आंनो बुंनायमोनब्ला मालायनि थै लानानै खांगौमोन होननानै बुङोमोनब्लाबो आं एक्सेप्ट खालामगौमोन नाथाय नोंथ' आंनो मोनथिहोआलासे बे खामानिखौ मावनाया गोरोन्थि जादोंना नोंनि आं बेखौ मालाबाबो गनायनो हाया नङा नोंनो खोन्थानोनो सानखादोंमोन नाथाय बे खोथाखौ नोंनो खोन्थायोब्ला नों गनायनाय नङा नों मुगैगोन नों बादा होगोन होननानै साननानै बे खोथाखौ सिरि जों आइजों आंजों बे खामानिखौ मावखोमानाय जाबाय औ बे गथ'आ सोरनि बेखौबो आंबो मिथिया नाथाय नोंनि आरो आंनि संसाराव सासे गथ'नि गोनांथि बे गोनांथि गथ'आनो
बे फैसिगोन अन्नानै बे गथ'खौ नोङो अन्नानै बे गथ'खौ नोङो बजबदो बे गथ'खौ नोङो नोंनि आंगो साननानै लादो जेबो राहा गैला न'खरखौ फोथांनानै लाखिनो न'खराव गोजोन लाबोनो गासैबो बे गथ'आल'सो इसा बे गथ'खौ नों सिरि सिरि लादों नोंनि उदैयाव लादों बेखौ नोंसो जोनोम होगोन आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नोंहा अननाय दङब्ला बे गथ'खौ नों हारसिं जोनोम हो हारसिं खां बेयाव आंखौ दालाबो बेयाव आंहा गोसो गैया आरो आं बेयाव राजि गैया आरो फंसे खोथा खोनासंबाव आं नोंखौ गासैखौबो बुंनांगौखौ बुंखाबाय बे गथ'आ नोंनि बे गथ'खौ नों खांबा नाथाय बेयावहाय आंनि मुं दालाबो आरो न'खरनि मानसिफोरनो आंनि सोमोन्दै फंसेबाव जुदि सोरनोबा माबा मोनसे गाज्रि रिपर्ट होबावोब्ला मोनथिखा औ रोन आं रोनानो आंनि मुंखौ गाबज्रियाब्लाबो जासिगोन आरो खोनासं आं मा खालामा बहा थाङो आं सोरजों रायलायो बेफोरखौ नों बारा ध्यान दाहो नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन मोनथिबाय ना खनसे बुंबावनांगौ नों बेबायदि दाबुं बेबायदि दाबुं खोथा बुंनो फैदों बेयाव आरो आंनि फंसे खोथा खोनासंबाव बे गथ'खौथ' नोंनि नोम्माजों नोंजोंसो सिरि सिरि मावखुमादों थां नोंनि नोम्मानि न'आवनो बे गथ'खौ जोनोम होहै आंनिफ्राय थाइसेबो थाखा मोना नों दा दैजि बिनानावा दंफैयो बेफोर गासै खोथाखौ जुदि दैजि बिनानावा मिथियोब्ला बियो गासैखौबो न'आव खोन्थाहैगोन आब' नों मानो गाबदों आब' नों मानो गाबदों माबाफोर खामानि मावनांगौ बुं आब' आं मावनो इसा नों नोंनि गुबैनो माबाफोर खोथा बुंदों नामा आब' मा जादों आंथ' गुमैनो जेबो खोथा बुंनो मोनाखै आं ओंखाम जाबाय थानायाव गुमैयासो आंजों फैनानै रायलायफैबाय थादों आरो गुमैया आंखौ माखासे आं सुखुयै रावफोरबो आंखौ बुंदों आरो आं बुंदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुङालासे आब'नि खाथियाव थाहैयोब्ला बांसिन मोजां जागोन होननानै बुंदोंमोन मा खोनासंनो हायै बाथ्रा मा बुंदों नोंखौलाय आब'लै नों आंखौ गोरोन्थि दासान आब' गुमैया आंखौ बिबोनां आरो लोगोसे सनाबो होननानै बुंदों मा आब' आंखौनो गोरोन्थि दासान आरो आं जेबो साना दे आरो जाम्बि सना आन्था बुंनायालाय माथो जानो बिगुमैफोरा बिबोनांफोरखौ बिदिनो धेमालि खालामखायो जेबो नङा दे आरो नोंखौलाय आं मानो गाज्रि मोननांगौ गाज्रि मोना बिनानाव दैजि खामानिलाय मावनांगौ दङमोन नाथाय थोननोबो नोंखौ मावहोनोबो एसे उसुबिदा मोनदों अब्लाबो बुंनोबो नांसिगोन खोमा मानो होनोब्ला आङो बारा जिरायबाय थानो हाया गंनो हाया बिनानाव दैजि दैयाव आं दुगैनानै दोननाय गांनैसो जि दङमोन बेखौ सुहैदो नों बिनानाव सना हाबाब आब' बेफोर खामानिखौथ' मावनानै नोंखौ सहाय होनो आं फैदों आंलाय मानो गाज्रि मोननांगौ दे आब' नों थाथ' आं सुहैनो हाब गुमै नों बेयावसो दं आब' आरो गाबगासिनो आयु गुमै मानोथो एफा हाजोजों मिनिनानै होखो दैजि नों दख'ना गाननो रोङो ना रोङा हाब मा सोंनाय जाखो बेलाय दख'नाखौनो गाननो रोङा जाबाय थौ आंनि गारियावनो नोंखौ थिखोनानै नोंखौ टाउनाव लाना थाङो नोंनो माबायदि दख'ना नांगौ आं नोंनो होगोन आयु दालाय बहा थांनो सम मोनो आरो नों होनो गोसोबालाय बायनानै होफै आरो आं दा आब'खौ बेबायदि समाव हारसिं बोरै नागारनानै थांनो बा बिब'जोंल' लोगो बिब'नि खोथाखौल' मानियो आंनि खोथाखौ मानिया बिदि नङा गुमै आं जि सुहैनोसै मा जि सुहैनो सोरनि जि सुनो आब'नि जि आब'नि जिखौ नोंलाय मानो सुनांगौ जाखो आब'आ सुनो हायाना बिनिखायनोसो आं सुनो नागिरदों दैजि बाथो बियो मालायनि फिसाखौ उदैयाव लानानै फैदों बेयाव खामानि मावनो हाया मा नोंखौ बियो रुवाथि खालामदों नामा मा बुंखो नों औ दैजि
नोंनि आब'नि उदैयाव थानाय आंनि नङा बे मालायनिसो मुगै सुगै सि सोरनि थै लानानै फैखो बियो आंनिल' सुवा सुथि खालामजोबसिगोन हाब गुमै बेखौलाय नोंलाय मा बुंखो औ दैजि आं गोसोआव जा सानदों बेखौ थब्लंनो बुंनानै लानोसै मा खोथा गुमै बे खोथाखौ बेयाव रायलायजानाय नङा थौ आं नोंखौ टाउनाव लानानै थांनो ओजोंनो खोन्थाहैनोसै थौ थाङा गुमै आं जाम्बि आं नोंनो दख'नासो बायनानै होनो नागिरदों थौ बिदिब्ला आं आब'नाव सोंहैनो नायदो बेबो गासै खोथायावबो बिब'खौल' लाबोदेरो बिब'निख्रुइबो बिनानावखौसो साबसिन नुबाय आं बालेंलें बेलेंलेंनो बिब'आलाय हायथुथु साइज गैया बाइस गैया इसायाथ' आङो गावनि थैनि फिसा होनो हाखानाय नंला बिनिखायनो बिब'नि जायगायाव दैजिखौसो जायगा होनोसै बायदि मोनबाय आं नायै नायै माथो दैजिखौसो साबसिन नुलायलांबाय आं